हेलो एवरीवन रायजोफोर फिन खेबसे बयखौबो चेनेलाव बरायनानै लानाय जालायबाय तो गोदान मोनसे भिडिअ लानानै आङो फिन खेबसे तो चेनेलाव फैफिनबावनाय जाबाय तो एक्चुअली आङो नैबे समावहाय बारियाव आं एसे हाग्रा दानगासिनो ओरैबायदि हाग्रा जानानै दङ नायदो नै माबायदि एकदम हाग्राजों हाग्रा एकदम हाग्रा दुफावलाजोबनानै दं आं एसे हाग्रा दानगासिनो माने ओरैबायदि हाग्रा जाजोब्बाय लाजाया माने हाग्रायानो तो नोंथांमोननो आङो एसे दिन्थिलांगासिनो तो बारियाव एसे आबाद दङ आरो एबाराव अखाया ओरैबायदि अखा जाबाय मथा मथि गेजेराव सानसे साननै सान्दुं दङ बेनिफ्राय अखायानो हाबाय थायोना लागातार अखा हानायखौ जों नुबाय 2 माससो जालांबाय बेबायदिनो तो दा बे अखाया हानानै ओरैबायदि माने नुकसान खालामदों आरोना तो एबाराव बिराद लस बुंनो थाङोब्ला आबादफोरा बेबायदि बोथोराव बारा मोजां जाया खारन सान्दुं गैयाना तो जेन हक आं नोंथांमोननो दिन्थिलांनो लादों एसे आबादखौहाय आगे पिछे आङो दिन्थिबाय थाखायो तो एसे दिनैहाय आं नोंथांमोननो बारियाव मा मा आबाद दङ तो आं एसे दिन्थिलांनो लादों तो नायलांबाय थादो आङो बारियाव एसे हाग्रा दानगासिनो सिखा खंखाइखौ आं एसे साइडआव दोनथ'बाय आरोना तो आङो दा एसे दिन्थिलांनि चक्लेटबो मावदोंमोन एसे कक'आ आरो बेजों लोगोसे ड्रेगन बेबायदिनो दंलाबायो बायदिसिना एभाकाड' बायदिसिना माबा माबि दङ आरोना तो एसे दिन्थिलांनि नायलांबाय थादो नैबे जाबाय चक्लेट नै चक्लेटआ बेबायदि देरहांबाय आरोना तो नायदो नै माने बेबायदि बिबार बारगारलांबाय थायो नै बेबायदि बोसोरनै बोसोरथाम दासो देरहांदों नालाय दंफाङा बेबायदि देरहांबाय आरो नै फिसा फिसा बिबार बारगारबाय थायो तो दालाय खाबाय आरो बेबायदि मोनब्रै दालाय खाबाय नै बेहाय जा बरिया नुखायो आरो नै फिथाइ थाइसिगोन बे लासैनो आयौ थेलाया नै माबायदि थै सोबग्राना माब्रा बिलाय खारबायलै थेलाखौ नायदो नै ओरैबायदि मोजांखा माने चाइनानिसो नामा बिलाय देन्जार थेला आरोना नोंथांमोननो आङो एसे दिन्थिलांनि चक्लेट दंफाङा बेबायदि देरबोगौ नै जोङो कक'आबो होननानै बुङो बेखौहाय बिथिंबो नै दा गरमाव माने ग्रथ लासिगोन आरोना देरबोगासिनो बे फांसे दङ बे बांद्राय देराखै आरोना आङो दा बारा दिन्थिबाय थानो सानाखै एसे बारियाव गिदिंनांगोन दिन्थिनांगौब्ला आरो भिडिअ'आबो गोबां गोलाव जागोन आरोना तो बिदिनो 100 दालसो 100निबो एसे बारासो थानांगौ आरो चक्लेटआहाय तो बेबायदिनो गोबांथार दङ आरोना बारि गंसे दङ तो गिदिंनांगोन बेखायनो बिराद गोलाव जायो उनावहाय आङो सम मोनोब्ला बेबायदिनो भिडिअ लानानै फैगोन दा एसे आङो नोंथांमोननो दिन्थिलांनो लादों जिथुनिखि आङो दहाय बुंखादोंमोन ड्रेगन आबाद एबाराव बिराद अखा हादोंना तो अखानि थाखाय एसे माने नुकसान जाबाय आरो तो नोंथांमोननो आं एसे दिन्थिलाङै माने फिथाइया थाबथायाखै एबार दंफाङाव ओरैबायदि माने मोनै मोनै रानलांदों माने बिबारावनो मोनो आरोना गोमो जाबाथाय बियो खामानि गैला तो एसे आङो दिन्थिलांनि बुस्थुआ माने माबायदि जादों नोंथांमोननो आं एसे दिन्थिलांगोन दिनै बेफोरथ' फिथाइ जाबाय बेफोर टेनसन गैला बिबार फैगोन बियो नैबेहाय नायदो नै बायदि अबस्था जालांदों आरोना बेबायदि रानलाङो आरो दा गोदान गोदान फैगासिनो नै बेफोर फिथाइ जाजोब्बाय बियो टेनसन गैला तो बेफोर फिथाइ जाबाय दा बिथिंजाय थाइसेनि गोमोन बेबायदि दङ आरोना मोनबायबो बिथिंजाय बिबार फैगासिनो आरो बेफोर मा अबस्था जागोन मिथिया नैबे नै बेबायदि गोमो जालांबाय बेयो खामानि गैला आरोना तो एबारावहाय ओरैबायदि माने बोथोरा सेस खालामखाबाय आरोना तो नायदो नै बेबायदि आरो बेयाव गोदान फैगासिनो एबाराव माने गोबां लस आङो दिन्थिलांगासिनो दं गोबांथार जादों तो बेबायदिनो दंलाजोबो नैफोराव फिथाइ दङ बेयावबो फिथाइ दं बेयावबो फिथाइ दं आरो नै बेयाव मोननै रानलांबाय बे बेखार थांबाय आरोना नैबेबो नै बेखार आरो दा बेबायदिनो गोदान गोदान ओंखारबोगासिनो बेबो बांद्राय अखा थाबाय थायोबा बेबो गासिबो नस्थ' जागोन आरोना तो नायदो बेफोराव फिथाइ दङ बेबायदि आरो बिथिंजाय
नै गोदान गोदान बेबायदि फैगासिनो दङ। नायदो नैबेबो नै गोबांथार एबार माने नस्थ' आरोना। थ' बिराद दुखुनांथाव जाबाय। आरो नैबे मोनसेया मा जागोन बेबो एसे गोमोहांसो जाबोबाय, गेरेन्थि गैला। नैबेबो नै बेबो गाज्रि जाबाय। बेफोर फिथाइ लाबाय, सिगाङावनो ओंखारनायमोन माने बियो, आरो नैबेबो नै गोमो जाबाय। थ' बेबायदि जाजोब्बाय आरोना, गोबां लस। थ' सिगाङाव ओंखारनायफ्रा एसे थाइबाय आरो बाखिफोरा गैया आरोना, सब सिरिलाङो। गोबां लस जादों आरो दाखालि बहुद बुरजा सिरिदों। थ' बिराद लस। एबाराव अखाया ओरैबायदि खहा खालामबाय नै, मा बुंबावनो आरोना। थ' नै एकदम गोमो जालाजोब्बाय। नैबेबो थांबाय, नै बेबो गोमो जाबाय आरो नैबेबो गोमो जाबाय। नै देरखानायफोरा गासिबो माने बेबायदि गोमो जाबाय आरो गोमो जालांगासिनो। नै अखानि थाखाय बेबायदि अबस्था। बेसे देरबायमोन नायदो, नैबेयावबो नै बेबो गोमो जाबाय आरो बेफोर रानजोब्बाय। नै बे रानलांबाय, गोमो जालांबाय। नैबेबो नै मेरला माने हिसाब गैया आरोना। थ' आरो नै बेफोराव दङमोन फिथाइ, गोबां रानबाय आरो सिगांजों दंबावो। भिडिअआ गोबां गोलाव जायो, बानायलांबाय थाजोबनो हानाय नंला। बै सिगांथिंबो बेबायदिनो दंलाबायो आरोना। नैबेयावबो नै बेयावबो गोमो जाबाय। थाइनायालाय थाइदोंमोन आरोना, बुंबावनो आरो नै गाज्रि जाबाय बेयावबो माखासे। नै जेथिं नायो बिथिंनो माने गोमोल' नुयो। नै बेबायदि नुबाथाय आरो गैला आरो बिराद दुखुनांथाव जाबाय। नैफोराव एसे थानायनि चान्स दं, बे फिथाइ जाबाय। मा बुंबावनो आरोना, बिराद गाज्रि जाजोब्बाय नै गासिबो। थ' लोगोफोर, आङो बारा गोलाव खालामबाय थाला, एसे माने बारियाव आङो हाग्रा दानगासिनो आरोना। थ' माथो बुंबावनो आरो, एबाराव बोथोरा जोबोद दुखुनांथाव। आरो बोथोरखौ आरो मायाव लाखिनो हानोना, एबारावहाय वेदारानो बेबायदि जाबायबा। थ' गोबां माने फिथाइफ्रा बिराद नस्थ' जाबाय। ओरैबायदि थाइदोंमोन नङाबा, बा जा थाइखादोंमोन आरोना। थ' माथो बुंबावनो, लाखिनोनो हाया, माने हारसिंनो अट'मेटिक गाज्रि जालांखायो आरोना। थ' बेबायदि जायोबाथ' आरो मा बुंबावनो, एबार बोथोरा बिराद डेन्जार। थ' गोलाव खालामला रायजोफोर, नोंथांमोननो आं एसे दिन्थिबाय। फिथाइया हले बिराद थाइदोंमोन, मोजां फिथाइ मोनगौमोन आरोना। नाथाय बोथोरनि थाखाय एबारावहाय गोबां लस। जोंनियाव बांद्राय अखा हाबाबो आबाद माखासेफ्रा नस्थ' जायोना। थ' गोलाव खालामला, बेबायदिनो आङो एसे चक्लेट दिन्थिबाय आरो लोगोसे ड्रेगनखौबो दिन्थिबाय। थ' जोबोद दुखुनांथाव एबाराव, मा बुंबावनो ना। थ' बिदिनोसै, आबाद मावोबा मालाबा बोथोरा मोजां जायो, मालाबा गाज्रि जायोना। मोजां बोथोर जायोबासो मोजां, आरो गाज्रि जायोबाथाय लस जाबाय आरोना। नाथाय ड्रेगना बेबायदिनो, बियो एप्रिलनि लास्टनिफ्राय बेबायदिनो स्टार्ट जायो। बेबायदिनो मे मासाव थायो आरोना। मे जुनसिम सहैयोदां आपटु। थ' 8 बारसो फ्राय बोथोरा मोजांबा 9 बारसोसिम थाङो आरोना बेयो थाइनायाहाय। थ' बे दैज्लां सिजोनावनो थायो आरो। थ' गोलाव खालामला रायजोफोर, भिडिअआ एसेखिनियानोमोन। नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन। गोजोन्थों, बाय बाय।